On the evening of May 10th, जापान आरो ब्रिटेनआ मानो भारतनि फारसे आखाइ फोलावहरदों? जापान आरो ब्रिटेनआ चीननि मिसाइलनि बायखोन्दा बाहागोनि बागै भारतआव गुवारै फोरमायथि बिगासिनो दङ। सुलुंनि बादिब्ला मुलुगनि हादरफोरनि गेजेराव गाव-गावनि हादरनि रैखाथिखौ लानानै गोनो-गोथो जानाया बांगासिनो दङ। बांसिन हादरफोरनि गेजेराव बे सानखांथिया बांगासिनो दं दि इयुनाव दावहानि थाखाय गावसोर चीनजों मोगा-मोगि जानांगोन। बांसिन हादरफोरानो आथिखालाव बेनि थाखाय थाग-थियारि खालामगासिनो दङ। गेदेमा रौनिया दावहा खान्थिगिरि सान जुआ बुंदों दि जुदि नोंथाङा गावखौ आरो गावनि सुथुरखौ मिथियो अब्ला नोंथाङा 100था दावहानि फिथाइखौ गिनांगौनि गोनांथि गैया। गोदान मुगायाव बेखौ बुंनाय जायो दि जुदि नोंथाङा नोंथांनि सुथुरनि हाथियारफोरखौ मिथियो अब्ला नोंथाङा जायखिजाया दावहानि फिथाइखौ सोलायनो हागोन। मुलुगनि गोबां हादरफोरा आथिखालाव भारतनि मददजों चीननि मोनसे मिसाइलनि सोमोन्दै रादाबखौ बुथुमनो नाजागासिनो दङ। अपारेशन सिन्दुरनि समाव भारतआ पाकिस्ताननि एल-15 मिसाइलखौ गावख्लायहरदोंमोन। बे मिसाइलखौ चीनआव बानायनाय जादोंमोन। आमेरिका, ब्रिटेन, फ्रान्स आरो जापानजों लोगोसे गोबां हादरफोरा मानो चीननि मिसाइलनि बायखोन्दा बाहागोखौ बिगासिनो दङ बेखौ नायबिजिरनो थाखाय बिसोरो मानो सारि जानानै दङ। मख'नो गोनांदि भारतारि अख्रां सान्थ्रि हान्जाया चीननि एल-15 मिसाइलनि थुख्रा-थुख्राखौ दिन्थिदोंमोन। चीननि बे मिसाइलआ गाग्लोबनायाव जाफुंसारनो हायाखैमोन। बेयो मोनसेबो भारतारि बिरखंजों सौग्रावाखैमोन। बेखौ लानानै चीननि मिसाइलनि गुननि सायाव सोंलु सिखांदों। नैथिया जादों पान्जाबनि होशियारपुरनिफ्राय नुजानाय मोनसे सावगारि जेराव बे मिसाइलखौ आबुङै जेबो जायै मोजां थासारियाव नुनो मोनदों। बेनि ओंथिया जादों बेयो सेन्सिटिभ आगजुफोर आरो बाहागोफोरा मोजां थासारियाव थानो हागौ आरो बेखौ नायबिजिरनो हागोन। मिथिनाय बादिब्ला चीननि बे मिसाइलखौ गिबि खेबनि थाखाय दावहायाव बाहायनाय जादोंमोन आरो गिबि आनजादावनो बे मिसाइलआ फेलें जादोंमोन। एल-15 मिसाइलखौ चीननि फाइटार जेटनिफ्राय हगारनो हायो। चीनआ दाबि खालामदों दि बे मिसाइलआ 200 निफ्राय 300 किल'मिटार गोजानाव गुबुन मोनसे दावहा नांग्रा बिरखं, ड्रन, हेलिकप्टार एबा जायखिजाया गुबुन थांखिखौ गाग्लोबनो हायो। बेयो मोनसे जुनिया रोखोमनि रकेट मटरजों सुजुजानाय जाय घन्टासेआव 5000 किल'मिटार गोख्रैथियै सौहैनो हायो। बबेखानि चीननि बेफोरबायदि दाबि खालामनाया रोखा फोरमान जायाखै। मुलुगनाङैनो चीननि बेसादफोरनि बादि चीननि हाथियारफोरनि गोहोखौबो सन्देह खालामनायजों नोजोर होनाय जादों। दावहानि फोथाराव माबेबा मिसाइलखौ जेरै दं एरैनो मोनफिननाया बेनि गुन आरो बिरोंदामिननि बागै गोब्राब सोंलु सिखांदों। जुदि माबा मोनसे जाहोननि थाखाय मिसाइलआ गावनि थांखिखौ गाग्लोबनायाव फेलें जायो अब्ला बियो गावखौनो फोजोबस्रांगोन। रिपर्टनि बादिब्ला जुथाइ रायजो आमेरिकाजों लोगोसे गोबां सोनाबारि हादरफोराव भारतआव मोन्नाय चीननि एल-15 मिसाइलखौ नायबिजिरनो लुबैदों।